हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे बर' कार्टुन चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायगोन। दिनैनि आपडेटखौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन बर' हारिजों सोमोन्दो थानाय बर'नि थै सावथुननि सायाव। लोगोफोर बे सावथुननि प्रडिउसारा रोंसार मोसाहारि, स्ट'रियाव रोंसार मोसाहारि, सुबन कुमार ब्रह्म, स्क्रिप्ट राइटार एन्ड डाइरेक्टर सुबन कुमार ब्रह्म आरो बे बर'नि थै सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन सोरां नार्जारि, फुजा मोसाहारि, रिंकि ब्रह्म, बबिता बसुमतारी आरो बायदि गोदान फावखुंगुर एबा फावखुंग्रिफोरखौ बे सावथुनाव जों फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। दिनैनि बे भिडिअआव बेखिनियानोमोन। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन आरो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो बर' हारिया नुनोखौ मोनो।